हेल' फरायसा फंबाय बिनानावमोन जों दायो बेवहाय सावरायगोन थाखो 9नि सानखान्थि बेनि खोन्दो 2नि सायावहाय जोङो सावरायगोन। खोन्दो 2आवहाय दं जोंनिया बां बिदाब एबा बिदाब गोबां। जों बेवहाय सिगाङो बेयावनो मोजाङै सावरायनानै लाखागोन जोङो बां बिदाब बा पलिनमियेल मा बेखौहाय जोङो मोजाङैनो सावरायगोन बेवहाय। स' नोंथांमोनाहाय भिडिअखौ मोजाङै जोबजासिम फारियै नायलांबानो जाबाय जाहाथे बुजियो। आरो भिडिअखौ जुदि मोजां मोनोब्ला नोंथाङा लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो सोरबाफोर चेनेलावहाय गोदानब्लाथाय। बेनिफ्राय बेल आइकनखौबो थुनानै दो जाहाथे आं भिडिअ आपल'ड खालामब्लानो नोंसोरो थाबैहाय नुनो मोनो। स' जों दा जागायनोसै जे पलिनमियेल एबा बां बिदाब बेयो बेयो मोनसे जाहैबाय रोदा सानखान्थियारि राशिफोर। जे बे पलिनमियेला एबा बां बिदाबा जाहैबाय मोनसे रोदा सानखान्थियारि राशिफोर जेरावनाखि बे सानखान्थियारि राशिफोरनि जिनाखि बेयावहाय मा जायो जिनाखि डिग्री बे डिग्रीया मा जायो डिग्रीनि अनजिमाया मा जायो आबुं जायो। बेनिफ्राय बे पलिनमियेलाव मा थायो बेवहाय माखासे मा थायो बेवहाय मा थाफागोन सोलायस्लु राशिफोर थागोन। बेनिफ्राय सोलायस्लुफोर थागोन, दिदोम थागोन। बेनिफ्राय डिग्रीखौथ' बुंखाबायना डिग्रीया बेनिया मा जानांगोन आबुं जानांगोन। जे ओरैबायदि जे बे पलिनमियेला एबा बां बिदाबा बियो मोनसे सानखान्थियारि रोदा सानखान्थियारि राशिफोर जेरावहाय मा जायो जेराव सोलायस्लुफोरनि डिग्रीया मा जायो आबुं अनजिमा जायो। बेबायदि गुसुङै लिरनो हायो जोङो जे बेयावहाय आबुं अनजिमा जायो। जे आबुं अनजिमा जाथारनांगोन मायाहाय जे सोलायस्लुफोरनि डिग्रीयाहाय बेयावहाय मा थागोन जे मोनसे सानखान्थियारि राशि होनना बुंब्ला जों मोनसे जे रोदा सानखान्थियारि राशि होनना बुंब्ला जे हमना लाबाय x स्क्वायर प्लास y बेफोरबायदिखौनो जे बेफोरबायदिखौनो मा होनना बुङो जोङो जे बेवहाय रोदा सानखान्थियारि राशिफोर होनना बुंगोन। बेवहाय दा जोङो बेवहाय बां बिदाब राशिनि सायावहाय जों बेवहाय दायो बिदाब गोबां एबा बां बिदाब पलिनमियेल बेयावहाय जे सापस हमना लाबाय बेवहाय बेहा मा थायो होनदों आं सिगाङावनो बुंखाबाय मा थायो सिगाङावनो सोलायस्लु थायो। बे सोलायस्लुजों लोगोसे मा थागोन बेजोंहाय थाफादेर थागोन जेनेबा 3 बेखौहाय जोङो थाफादेर होननानै बुंगोन। बेनिफ्राय जोंना डिग्रीया मा जानांगौ आबुं जानांगौ आबुं अनजिमा जानांगौ। आबुं अनजिमाखौ जों मिथियो जे 0निफ्राय लानानै ओरैहाय 0 1 2 3 बेफोरखौ बेफोरबायदि डिग्रीया जुदि आबुं अनजिमा जायोब्ला अब्ला बे मा जागोन मोनसे बां बिदाब जागोन। बियो नङाब्ला बियो जुदि डिग्रीया आबुं नङाब्ला अब्ला बियो मा जागोन मोनसे बां बिदाब जानाय नङा। आरो बे जिनाखि राशिफोर बे राशिफोरा बेफोरो जाहैबाय मोनसे बेखौहाय नैबेफोर अनजिमायाहाय बेवहाय सोलायस्लुजों रानजाया। बे बां बिदाबाहाय सोलायस्लुजों रानजाया जेब्लायबो रानजाया। माने हमना लाबाय सापस x प्लास 3 डिवाइडेड बाय x बेबायदि जुदि राननाय थायोब्ला बियो मा जागोन जे नैबे सोलायस्लुजों रानजाया होनदों जेब्लायबो मायाहाय बां बिदाबा। अब्ला बेबायदि राननाय थायोब्ला मा जागोन बियो मोनसे बां बिदाब जानाय नङा बियो। ज' हमना लाबाय बेयावहाय मोनसे बां बिदाबावहाय मा थायो बां बिदाबावहाय मा थागोन 3x स्क्वायर प्लास जेनेबा लाबायहाय 4 बेफोरबायदि लायोब्ला बेयावहाय जोङो नैबेखौहाय मा मोनगोन जोङो बेखौहाय थाफादेर होनना बुंगोन। माने x स्क्वायरनि थादेर बिनिफ्राय नैबे जाबाय सोलायस्लु बेखौ जों होनगोन सोलायस्लु बेनिफ्राय जों बेयाव बुंखादों जे सोलायस्लुनि डिग्रीफोरा आबुं जानांगौ। जे नैबे सोलायस्लुनि डिग्री नै बियो बेवहाय मा दङ 2 दङ बियो आबुं अनजिमा बियो बेनिफ्राय नैबे जाबाय मा जागोन बियो दिदोम कनस्टेन्ट। दानिया जोङो बेखौहाय जे बेयावहाय जोङो डिग्रीखौ बेयावहाय जोङो नैबेफोरखौ मा होनगोन जों बिदाब। नैबे जाबाय नैबे मोनसे बिदाब आरो नैबे 4 जाहैबाय मोनसे बिदाब। 3xआ खनसेनो मा जागोन बियो मोनसे बिदाब आरो 4आहाय मोनसे बिदाब। होमबा बिसोरखौ जों होनगोन बिदाब। बेयोहाय बेफोर मा जागोन 3x आरो 4आहाय बिदाब
एबा टार्म्स होनना बुङो बेखौहाय बिदाबफोर जे बेवहाय मोनबेसे बिदाब दङ नैबे 3x आ मोनसे बिदाब आरो 4 आहाय मोनसे बिदाब होनबा मोनबेसे बिदाब दं बेवहाय मोननै बिदाब दङ जे जोङो बिदाबखौ लानानै जोङो फार्स्टआवनो जोङो पलिनोमियेलखौ जोङो बाहागो रानग्रोनोसै जोङो बोखावग्रोनोसै जे मोनसेल' डिग्री मोनसेल' बेवहाय बिदाब थानाय मोनसेल' बिदाब थानायखौ मा होननानै बुंगोन जोङो बेवहाय बिदाबसेयारि राशि होनना बुंगोन जों बेवहाय एबा मा होनगोन बेखौहाय मनोमियेल होननानै बुंगोन जों बेखौहाय बिदाबसे राशि माबायदिखौ बिदाबसे राशि होनो जेब्लाहाय मा होनो बेखौहाय होनगोन मनोमियेल जे माखौहाय जोङो मनोमियेल्स होननानै बुंगोन जोङो जे जेब्लानाखि बिनि बिदाबफोरा मोनसेल' जागोन जे मोनसेल' बिदाबनि बेवहाय मा होनदोङो से बिदाब एबा मोनसेल' बिदाबनि जिनाखि मा होनो थानायना राशि थानाय मोनसे जेरैहाय x बेनिफ्राय 3x 3 बेबायदि थायोब्ला मोनसेल' बिदाब थायोब्ला बेखौ मा होनना बुंगोन जोङो बिदाबसे राशि होननानै जोङो एबा मनोमियेल्स होननानै बुंगोन जोङो बेनिफ्राय जोङो दे बेवहाय पलिनोमियेलखौ बिदाब गोबांखौ जोङो बेवहाय बिनाखि बिदाब बेखौ लानानै जों बेवहाय बाहागो रानदों बेनिफ्राय मा थागोन बिदाबनैखौहाय जों मा बुंगोन जोङो मोननै बिदाब थानायखौ जोङो बिदाबनै राशि बुंगोन जोङो बिदाबनै राशि माखौहाय मोननै थानायखौ मोननै मा थानायखौ बिदाब थानायखौ मोननै बिदाब थानाया जोंना मा जानो हायो 3x बे मोनसे बिदाब जाबाय प्लास 1 बेनिफ्राय x स्क्वायर प्लास 2 बेनिफ्राय बेबायदिनो y स्क्वायर माइनास 4 बेफोर ना होमबा बेवहाय मा जागोन बिसोरो मोननै मा होनो टार्म एबा बिदाब दङ बेना बेखायनो बिसोरखौ मा बुंगोन बेखौहाय बिदाबनै राशि एबा बायनोमियेल्स होननानै बुंगोन बेखौहाय बेनिफ्राय बिदाबथामा जाहैबाय मोनथाम बिदाब थानायखौ बुङो जोङो बिदाबथाम जाहैबाय बिदाबथाम बेवहाय मोनथाम जानांगोन जोंना 3x स्क्वायर प्लास 4x माइनास 1 बेफोरबायदि बेवहाय बे मोनसे बिदाब बे मोनसे बिदाब बे मोनसे बिदाब बियो ना 4u प्लास 3x प्लास 2 बेबो जाहैबाय बेवहाय नैबे मोनसे बिदाब सरि बेवहाय इउ लाबाय जोङो माने गासिबो मोनसेल' सोलायस्लु थानाय होमबा बेवहाय ना इउ स्क्वायर बेखौहाय इउ स्क्वायर लाबाय होमबा बेवहाय मा दङ बेवहायबो मोनथाम बिदाब दं बेना होमबा बिसोरखौ मा बुंगोन जोङो बिदाबथाम राशि होननानै बुंगोन एबा ट्रिनोमियेल्स होननानै बुंगोन जोङो बेखौहाय बेनिफ्राय बे मोनथामनिख्रुइ बांसिन थायोब्ला बेखौ मा होनना बुङो जोङो जे मोनथामनिख्रुइ बांसिन थायोब्ला बेखौहाय जोङो बिदाब गोबां होनना बुंगोन पलिनोमियेल्स बेवहाय मोनथामनि बांसिन थायोब्लाथाय स' बेवहाय जों बेवहाय दङ नोंसिनियावहाय बिदाबसे राशि बिदाबनै राशि बेनिफ्राय बिदाबथाम राशि दानिया जोङो बिनि डिग्रीफोरखौ लानानै जों दानिया डिग्रीफोरखौ लानानै जोङो बे बिदाब गोबांखौ दानिया बाहागो रानसिङो जोङो जेब्लानाखि मोनसेल' डिग्री थायो अब्ला से डिग्रीनिखौ मा होनना बुंगोन जोङो बेवहाय जों बेखौहाय हांखोआरि होनना बुंगोन जोङो से डिग्री थानायखौ मा बुंगोन जोङो से डिग्री थानाय मा होनो बेवहाय से डिग्री थानाय जेनाखि बां बिदाब बे बां बिदाबखौ मा बुंगोन जोङो से डिग्री थानाय बां बिदाबखौ मा होनना बुंगोन जोङो हांखोआरि होनना बुंगोन जोङो से डिग्री थानाय बां बिदाबखौ हांखोआरि बां बिदाब एबा मा बुंगोन जोङो लिनियार होननानै बुङो जे डिग्रीया बिना से जानांगोन से माने बेहाय ना x जेनेबा बे xल' लायोब्ला बे जागोन जे मोनसे मा जागोन बियो से डिग्री थानाय मा होनो बिदाबसे से डिग्री थानाय बिदाबसे राशि बेनिफ्राय नैबे जाहैगोन से डिग्री थानाय बिदाबनै राशि बेनिफ्राय नैबेदिया जाहैगोन जेनेबा बेवहाय ना जाखाबाय बियो ना से डिग्री थानाय जे डिग्रीया जोंना बियो 1 जाथारनांगोन दे बेयो 1 ना जेबो गैया माने बियो 1 बेयावहाय जाबाय से डिग्री थानाय बिदाबसे राशि बे जाबाय से डिग्री थानाय बिदाबनै राशि बेनिफ्राय जेब्ला जोंना डिग्रीया 2 जागोन अब्ला मा जागोन बेयो 2 डिग्री थानाय बां बिदाबखौ मा बुंगोन जोङो बां बिदाबखौहाय जौगानै एबा मा होनगोन जोङो क्वाड्रेटिक होननानै बुंगोन जोङो बेखौहाय जौगानै होनना बुंगोन जेब्लानाखि 2 डिग्री थायोना डिग्रीया 2 जायो अब्ला मा लानो हायो जोङो x स्क्वायर र'बा मा जागोन बेयो जे 2 डिग्री थानाय बिदाबसे राशि बेयोहाय बेनिफ्राय जेब्ला जोङो x स्क्वायर माइनास 2x प्लास 1 बेबायदि लायोब्ला जों बियो 2 डिग्री थानाय बिदाबथाम राशि जागोन बेयो ना 2 डिग्री थानाय बे बिदाबा बे मोनसे बे से बे 2 बे 3 ना 1 2 3
मोनथाम बिदाब दं बियो ना होमबा जों बेखौहाय जे 2 डिग्री थानाय नैबे डिग्री 2 डिग्री थानाय बेवहाय बिबो x बिबो सोलायस्लु ना ओमफ्राय बिनिया 1 बिनिया थ' जाय देरसिन बेखौसो लायो जों जायनिया देरसिन बेना 2 देरसिन नालाय बे मा जागोन बेखायनो डिग्रीया बिनिया बिनिया मा जागोन 2 जागोन बेनिफ्राय 3 डिग्री थानाय जौगानाय 3 डिग्री थानायखौ मा बुङो जोङो 3 डिग्री थानाय बां बिदाबखौ मा बुंगोन जोङो 3 डिग्री थानाय बां बिदाबखौ मा होननानै बुंगोन जों बेयावहाय कनक एबा क्यूबिक होननानै बुङो जों क्यूबिक पलिनोमियल होननानै बुङो बेखौहाय जे कनक बां बिदाब होननानै बुङो बेखौहाय जेरैहाय बिनि डिग्रीया मा जानांगोन 3 जानांगोन x क्यूब 3x क्यूब प्लस 4x माइनस 1 3x क्यूब माइनस 1 बेबायदि जे डिग्रीया मा जानांगोन बिनिया 3 जानांगोन बिनि डिग्रीया 3 जानांगोन जेब्ला डिग्रीया बिनिया 3 जागोन अब्ला बेखौ मा होनना बुंगोन जोङो बेखौहाय जे मा होनना बुंगोन जों बेखौहाय कनक होननानै बुंगोन जों बेखौ ना कनक होननानै बुंगोन जोङो दानिया जोङो बेयावहाय सोंनाय 2.1 खौ नायदोनि सरि बेयावहाय 2.1 खौ नायनायनि सिगां बेयावहाय जोङो लाबोनो हायो जे मोनसे दिदोम मा होनगोन बेखौहाय बां बिदाब दिदोम बां बिदाब माने जायनि डिग्रीया 0 जायो डिग्रीया 0 माने बेवहाय जेबो गैया माने मा बिनि डिग्रीया माने 0 बिनि डिग्रीया बे डिग्रीया माने 0 जायोब्ला मा जायो 1 ना होमबा 1 जों इखौ इनटु खालामबासो 1 जों 1 खौ इनटु खालामबासो 1 मोनगोन ना जे बेखौहाय मा होनना बुंगोन जों जायनि डिग्रीया मा जागोन 0 जागोन अब्ला बेखौ मा होनना बुंगोन जोङो डिग्रीया जुदि 0 जायोब्ला बेखौ मा बुङो जोङो दिदोम बां बिदाब होनना बुङो बेखौहाय दिदोम बां बिदाब बेखौहाय मा होनना बुङो जोङो दिदोम बां बिदाब होननानै बुंगोन जोङो बेनिफ्राय मा होनबावो जोङो दिदोम बां बिदाब लाथिख'खौहाय लाथिख' बां बिदाब होननानै बुङो जोङो मा होनदों बेयावहाय दिदोम बां बिदाब लाथिख'खौ मा होनना बुङो लाथिख' बां बिदाब होननानै बुङो दाना जों बेवहाय 2.1 खौ बानायनोसै जों ना 2.1 खौहाय जे गाहायनि राशिफोरनि बबेया मोनसे सोलायस्लु थानाय बां बिदाब आरो बबेया नङा नोंनि फिननायनि थाखाय जाहोनफोरखौ हो जे बेहाय बियो मोनसे सोलायस्लु थानाय मा होनदों मोनसे सोलायस्लु थानाय बां बिदाब आरो बबेया नङा बेखौहाय जोङो बासिनांगौ आरो मानि थाखाय नंगौ आरो मानि थाखाय नङा बेखौहाय जोङो जाहोनखौ होनांगौ जोंना बेवहाय रोमान 1 खौ नाय जे रोमान 1 आव दङ 4x स्क्वायर माइनस 3x प्लस 7 जे मोनसे बां बिदाब राशियाव मा थायो जे बेवहाय मा थायो दिदोम थायो सोलायस्लु थायो बेनिफ्राय डिग्री थायो थादेर थायो ना जे बेवहाय नायदो जेवहाय गासिबो दंजोबो बेवहाय ना जे डिग्रीया मा जानांगौ बिनिया डिग्रीया जेब्लाबो आबुं अनजिमा जानांगौ नायदो डिग्रीया बिनियाबो 2 नैयाहाय आबुं अनजिमा होमब्ला जिनाखि थानांगौ मोनसे बां बिदाबाव जिनाखि थानांगौ बियो गासिबो बेवहाय दंजोबो बियो ना स' बेखायनो बे मा जागोन मोनसे सोलायस्लु थानाय बां बिदाब बेवहाय x आ मा ना सोलायस्लु बेना x ल' दं बेखायनो मोनसे रोखोमनिल' सोलायस्लु थानायखाय बे मा जादों मोनसे सोलायस्लु थानाय बां बिदाब बियो होमबा नंगौ बियो ना दानिया नेयावहाय नायदो रोमान 2 आवहाय रोमान 2 नियाबो y नि 2 खौ नायदो जोंना डिग्रीया 2 बेबो आबुं नालाय बेना होमबा जों बेखौहाय बेबो गासिबो मा जागोन बेबो मोनसे मा जागोन जे बेबोहाय जाहैबाय मोनसे सोलायस्लु थानाय बां बिदाब बेनिफ्राय रोमान 3 खौ नाय बेयावहाय नाय 3√3t प्लस t√2 बेयावहाय नायदो जे जों नुबाय जों दहायनो मोनखादों जोंनिया मा जानांगौ जे डिग्रीया मा जानांगौ जोंनिया आबुं अनजिमा जानांगौ नायदो बेयावहाय t √t माने मा बियो t हाफ ना √t खौ जों मा लिरनो हायो जोङो t हाफाहाय जोंनिया मा आबुं अनजिमा नामा जोंना हाफाथ' आबुं अनजिमा नङा बियो ना स' बेखायनो मा जागोन बियो जे रोमान 3 आ मा जागोन बियो मोनसे सोलायस्लु थानाय बां बिदाब राशि नङा बियो मानि थाखाय नङा जे t नि डिग्रीया आबुं अनजिमा नङा बियो ना जे √t माने मा जागोन बियो t हाफ जागोन डिग्रीया मा जागोन हाफ जागोन बेनिफ्राय जोङो रोमान 4 खौ नायदो रोमान 4 आवहाय नाय बेयावहाय दङ y प्लस 2/y जे दहायनो आं बुंखादों जे मा होनदों जोंनिया बेयावहाय जे बां बिदाबा सोलायस्लु राशिजों रानजाया बियो ना स' बेयावहाय सोलायस्लुआहाय मा जादों सोलायस्लुआ y आ बेयावहाय 2 खौ रानदों बियो ना सोलायस्लुआहाय रानदों बेखायनो मा जादों बेबो मोनसे मा नङा बियो बेबो मोनसे सोलायस्लु थानाय बां बिदाब
राशि नङा मानि थाखाय नङा जे सोलायस्लुआ बेवहाय थुखौहाय रानदों बियो ना बेनि थाखायनो बियो मा नङा बियोहाय मोनसे सोलायस्लु थानाय बां बिदाब नङा दानिया रमान 5 आव नायदो x10 + y3 + t पावारावहाय मा दङ 510 5 माने 50 बेना सरि 50 जे बियोहाय नाय बियोहाय x आ मोनसे सोलायस्लु y आ मोनसे सोलायस्लु t आबो मोनसे सोलायस्लु बिनिफ्राय बिसोरनि डिग्रीखौ नायदो डिग्रीफोराबो गासिबो आबुं अनजिमा गोजा बियो ना स' बेखायनो बियो मा जागोन मोनथाम सोलायस्लु थानाय मा जागोन बियो बां बिदाब राशि मोनथाम सोलायस्लु थानाय बां बिदाब राशि जागोन बियो दानिया नेक्स्टआव नायदो रमान बेवहाय 2 नाम्बाराव दङ गाहायनि मोनफ्रोमावबो x² नि थाफादेरफोरखौ लिर गाहायनि मोनफ्रोमावबो जों मा खालामनांगौ x² नि थाफादेरफोरखौहाय लिरनांगौ जोङो जे थाफादेर माने x² जों माया दंफायो बेखौहाय खालि जों x² जों थानायखौल' बेलेगखौ जोङो नायनो नाङा दाना बेवहाय नाय रमान 1 आव दङ बेवहाय जोङो जेखौबो नायनो नाङा जे x² जों मा दंफायो बेयाव ना जेबो गैफाया माने मा बेवहाय 1 जे 1 जों जोङो x² खौ सानजाबासो 1 मोनो बेवहाय 0 जाया जुदि बेवहाय 0 जानाय मोनबा x² नि थाफादेरा जुदि 0 जानाय मोनबा मा जागौमोनलाय 0 जों x जों सानजाबनाय मोनबा बे मा जागौमोन 0 सो जागौमोन बियो ना बेवहाय मा जागोन बेयो 1 जों x² जों सानजाबासो मा जागोन x² जायोना जाया जागोन बियो ना थ' बेखायनो मा जागोन बिनिया रमान 1 नियाहाय नै बिनिया x² नि थाफादेरा मा जागोन 1 बेनिफ्राय रमान 2 खौ नायदो रमान 2 आव दङ बेयावहाय -x² दं बेना स' होमबा -x² होमबा बेवहाय मा दङ -1 मा जागोन -1 * x²। होमबा मा जागोन बिनि थाफादेरा मा जागोन -1 रमान 2 निया मा जागोन होमबा -1 बेनिफ्राय रमान 3 आव नायदो x² जों मा दंफायो बियो नै बियो ना 5/2 होमबा रमान 3 निया मा जागोन जोंनिया रमान 3 निया 5/2 x² नि थाफादेरा बेनिफ्राय नैयावहाय नाय रमान 4 आवहाय बेवहाय x² दं नामा बेवहाय x² गैया ना बेवहाय x² गैया बेखायनो मा जागोन बे रमान 4 निया x² गैया माने मा जे दहाय मोनखाबाय जोङो 0 जों x² सानजाबा 0 जायो बे बेवहाय गैया माने मा बियो 0 जादों बियो ना ओंखायनो बिनि थाफादेरा मा जागोन x² नि थाफादेरा रमान 4 निया 0 जागोन बियो मा जागोन रमान 4 निया x² नि थाफादेराहाय मा जागोन 0 दानिया रमान 5 आव नायनोसै जों ना स' रमान 5 खौ जोङो मिथिया बेवहाय जोङो बेयो सानजाबगोन जे एवहाय ना होमबा जोङो बिनि मा खालामनांगौ जोङो थादेरखौ जोङो नागिरनांगौ जोङो ना होमबा जों बेखौहाय सिफायनानै जोङो नायनांसिगोन जोङो बेखौहाय बेसेबां जायो जोङो ना दाना नायनोसै जोङो माबोरै सिफायोमोन जोङो ना बियाव दङ 5 नम्बराव दङ 2x - 3 बेनिफ्राय x² - 3x + 1 मा जागोन जोङो फार्स्टआवनो 2x खौहाय x² जों सानजाबगोन जों ना 2x जों x² सानजाबा x³ बेनिफ्राय 2x जों -3x जों सानजाबोबा -6x² जे सानजाबा मा जायो डिग्रीयाहाय दाजाबो मिथिबाय सानजाबबा डिग्रीया दाजाबो बेनिफ्राय रानोब्ला मा जायो डिग्रीयाहाय दानख'गोन बेखौहाय गोसोआव लाबानो जाबाय बेनिफ्राय 2x जों 1 जों सानजाबब्ला मा जागोन बियो +2x -3 जों x² जों सानजाबब्ला -3x स्क्वायर बेनिफ्राय माइनास जों मा होनो -3 जों -3x सानजाबब्ला मा जागोन बियो माइनास जों माइनास प्लास 3 जों 3 9x बेनिफ्राय -3 जों 1 जों मा जागोन बियो -3 दाना जों बेवहाय जेखौबो जों बेखौ नायनांला खालि x² गोनांखौल' नायदो ना माया x² बबे x² गोनां बेसे होमबा बेवहाय नै -6x² दङ बेवहाय दङ -3x²। होमबा मोननैबो x² गोनां बिसोरो ना होमबा नायदो मोननैनिबो सिना मा बिनियाबो माइनास बिनियाबो माइनास बा मा जायो सिनाहाय माइनास जायो बेनिफ्राय मा जागोन अनजिमा माखाया दाजाबगोन बेना 6 जों 3 जों बेसेबां जागोन 9x²। होमबा x² नि थादेरा मा जागोन बिनिया थाफादेराहाय -9 जागोन स' रमान 5 निया मा जागोन होमबा जोंनिया नैबे रमान 5 नियाहाय -9 जागोन x² नि थाफादेराहाय -9 बेनिफ्राय दानिया जोङो बेवहाय दङ रमान 3 आवहाय नाय मा होनदों रमान 3 आव होनदों जे डिग्री 35 नि मोनसे नै बिदाब डिग्री 35 नि मोनसे नै बिदाब आरो डिग्री 100 नि मोनसे बिदाबसे मोनफ्रोमनिबो मोनसे बिदिन्थि हो जे बिनिया मा जानांगोन 3 निया फार्स्टनियानो डिग्रीया मा जानांगोन जे डिग्रीया मायाव थायो सोलायस्लुआवसो थायो बेना सोलायस्लु राशियाव सोलायस्लु राशिफोरा जेरै x y z बेफोरबायदि ना u t बेफोरो बेनिफ्राय मोनसे नै बिदाब होनाय माने मा जानांगोन बिदाबफोरा मोननै जानांगोन होमब्ला मा जागोन बेवहाय जोंनिया जे जोङो जायखिजाया सोलायस्लुखौहाय जोङो सोलायस्लु लानानै बेवहाय डिग्रीखौ मा होनांगोन जोङो 35 अब्ला बेयो मोनसे मा जाबाय बिदाबसे जाबाय बेना मोनसे जाखाबाय अब्ला बिदाबनै खालामनांगौब्ला मा खालामनांगोन जों बेवहाय जायखिजाया दाजाबबाबो जागोन दानख'बाबो जागोन बेवहाय ना होमबा जोङो से होबाय जे जायखिजाया गोसो बायदि लानो हायो मोनसे सोलायस्लुआवहाय जोङो मा होनांगोन डिग्रीखौ 35 होनांगोन बिनिफ्राय बिदाबनै जानांगौ नालाय जोङो मोननै बिदाब लानांगोन जोंना बे मोनसे बिदाब बेनिफ्राय दाना नैयावहाय नायदो डिग्री 100 नि मोनसे बिदाबसे जे डिग्री मोनसे नों जायखिजाया जोङो लाबाय जोङो ना होमब्ला मा लाबाय जोङो 100 ना
जे बेयावहाय y 100 लाबाय जोङो जे बिनिया मा जानांगौ जोंनिया से बिदाब नालाय मोनसेल' बिदाब जोङो ना मोनसेल' बिदाब नालाय बेखायनो बेनिफ्राय डिग्रिया जौसे नालाय जोङो जौसे होबाय जोङो डिग्रिखौहाय ना बेबायदि बेखिनियानो बेनिफ्राय दाना नायदो जोङो रमान आरो बेवहाय 4 नाम्बाराव ना 4 नाम्बाराव दङ जोंनिया गाहायाव होनाय बां बिदाबफोरनि मोनफ्रोमनिबो डिग्रिखौ लिर जे बेयावहाय होनाय मोनफ्रोमनिबो डिग्रिखौ लिरनांगौ जों दहायनो बुंखादों जे मोनसे बां बिदाबाव जायनि डिग्रिया देरसिन दिन बे डिग्रिया मा जायो बै बां बिदाबनि मा जागोन डिग्रि जागोन बेयो ना स' बेवहाय नाय रमान 1 आव 5x क्यूब प्लस 4x स्क्वायर प्लस 7x होमब्ला बेवहाय बयनिख्रुइबो देरसिन डिग्रिया बबे 3 आ बियो ना होमबा मा जागोन बेवहाय बिनिया ना जुदि मोजाङै भिडिअ क्वालिटि मोजां जायाखैब्लाबो नोंसोरोहाय लेखायाव नायनानै ना मोजाङै बुजिबानो जाबाय बेयावहाय मा दङ 5x क्यूब प्लस 4x स्क्वायर प्लस 7x बेयावहाय दङ 3 ना डिग्रिया बिनिया देरसिना 3 बेखायनो बिनिया मा जागोन बियो बे रमान 1 निया डिग्रिया 3 जागोन बेनिफ्राय रमान 2 निया y स्क्वायर ल'खासो दंखायो बेयावहाय ना होमबा बिनिया 2 जागोन बेनिया मा जागोन 1 रमान 5 रमान 3 निया बेवहाय t आव 1 दङ 1 बेनिफ्राय 4 आव 3 ल' दं 3 ल' जानाय माने मा जागोन बिनिया बिनि डिग्रिया मा जागोन 0 जे बेवहाय 3 into x बा जायखिजाया मोनसे सोलायस्लु लानानै बिनि डिग्रिनिखौ जोङो 0 होयोब्ला मा जायो जायखिजाया अनजिमानि जुदि डिग्रियाहाय 0 जायोब्ला मा मोनो जोङो 1 मोनो ना मोनोना जोङो 3 into 1 is equal to 3 जागोन बियो ना होमब्ला बिनि डिग्रिया मा जागोन 0 रमान 4 निया डिग्रिया 0 दानिया जोङो बेयावहाय नायदो रमान 5 नाम्बाराव दङ गाहायाव होनायफोरखौ हांखोआरि जौगानाय आरो खनक बां बिदाब हिसाबै थाखो रान जे जों सिगाङाव मोनबोखाबाय जों मा मोनदोङो माबे बायदिखौ जोङो हांखोआरि बुङो माबायदिखौ जौगानाय बुङो आरो माखौ खनक होननाय खनक बां बिदाब होनो जोङो सावरायखांबाय जोङो ना बेयावहाय नाय रमान 1 आव दङ x स्क्वायर प्लस x स्क्वायर प्लस x बेयो माबादि मानो हांखोआरि जागोन ना जौगानाय जागोन ना खनक जागोन जों बेखौ मोनथिनो थाखाय माखौहाय लानानै जों बेखौहाय बाहागो रानदोंमोन जोङो डिग्रिखौ लानानै जोङो मा खालामो जोङो हांखोआरि जौगानाय आरो खनकखौ बाहागो रानदों बेनिफ्राय जोङो बिदाबखौ लानानै मा खालामदोंमोन जों दहायो बिदानो बेयावहाय ना बिनिफ्राय बिदाबखौ लानानै जों बिदाब 1 बिदाब 2 बिदाब 3 रानदोंमोन जोंना होमबा बेयावहाय मा जागोन बियो हांखोआरि जानांगौब्ला मा जानांगोन जोंना डिग्री 2 नि जानांगोन जौगानायबा डिग्रिया 2 जानांगोन खनकबा जोंना डिग्रिया मा जानांगोन 3 होमब्ला बेयावहाय नायदो x स्क्वायर प्लस x बेयावहाय डिग्रिया मा दं 2 होमबा बे मा जागोन जौगानाय जे 2 डिग्रीनि बां बिदाबखौ मा होनना बुङो जोङो जौगानाय होनना बुङो जोंना बेखायनो रमान 1 आ मा जागोन बियो जौगानाय बेनिफ्राय रमान 2 आव दङ जोंना x माइनास x क्यूब बेयावहाय नायदो डिग्रिया 3 दङ बियो ना स' 3 डिग्रीनि जोङो बां बिदाबखौ मा होनना बुङोमोन जोङो खनक होननानै बुङोमोन अब्ला रमान 2 आ मा जागोन जोंना खनक जागोन बेनिफ्राय रमान 3 आव दङ y प्लस y स्क्वायर प्लस 4 बेयावहाय डिग्रिया मा दङ 2 दङ बियो ना 2 डिग्रिनि देरसिन बियो 2 बेखायनो बियो 2 डिग्रीनि बियो 2 डिग्रीनि बां बिदाब स' 2 डिग्रीनि बां बिदाबखौ मा बुङोमोन जोङो जौगानाय होमबा रमान 3 आ मा जागोन जोंना जौगानाय बेनिफ्राय रमान 4 आव नायदो 1 प्लस x जे x आ मा 1 दं बिना डिग्रिया ना बेखायनो मा जागोन बियो हांखोआरि जागोन बियो बे जागोन हांखोआरि 1 डिग्रीनिखौ जोङो हांखोआरि होनो ना बेखायनो बियो हांखोआरि बेनिफ्राय 5 नाम्बारखौ नायदो 5 नियाबो 3 t बियो ना मा t नियाबो मा बियो डिग्रियाहाय 1 बेखायनो बेबो मा जागोन बियो जौगानाय बेवहाय हांखोआरि जागोन बियो 5 नियाबो हांखोआरि बां बिदाब जागोन बेनिफ्राय 6 नाम्बारखौ नायदो जोङो रमान 6 खौहाय बेयाव दङ r स्क्वायर बिनिया डिग्रिया मा 2 बियो ना स' बिनिया डिग्रिया 2 जानायनि थाखाय बे मा जागोन जौगानाय जागोन बेनिफ्राय रमान 7 खौ नायदो 7x क्यूब बिनियाबो डिग्रिया मा दङ 3 बेखायनो मा जागोन बियो मा जागोन खनक जागोन ना 3 डिग्रीनिया मा जागोन ना खनक जे बेवहाय जोङो बिदाब 1 बिदाब 2 होनना बुंब्ला नैबे मा जागोन जोंना मोननै बिदाब दं नालाय बियो मा जागोन बियो 2 बिदाब जागोन बेबो 2 बिदाब नैबेयावहाय मोनथाम नालाय 3 बिदाबनि बिना ओमफ्राय नै बिसोर 1 बिदाब बेबो 1 बिदाब बेबो 1 बिदाब 1 बिदाबसो जाजोबगोन बिसोरो ना स' दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै गोजोन्थों